जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोजां मोजां ठिकादार, मोजां मोजां साख्रि मावनाय, मोजां मोजां माखासे बिजनेस मावनाय, मोजां मोजां एमएलए मिनिस्टारा 10,000, 20,000, 30,000, 40,000, 50,000 हरनो मोनाबा गोसोआ गोजोना। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। मानि थाखाय लाख लाख थाखा फैदों, बुजिस'नो हायै लाख लाख थाखा, बेखौ एसे खोनासंलांदो। गिबियावनो 90 थाखा सासे, 82 सासे, 111 सासे, 500 थाइसे सासे, 150 सासे, 20 थाखा सानै, 40 थाखा सासे, 100 थाइसे सानै, 30 थाखा सासे, 500 साथाम, 200 साब्रै, 300 सासे, थाइबा साथाम, 50 थाखा 7 जन, 25 थाखा सासे, थाइसे साथाम, थाइनै सानै, 100 थाखा 12 जन, 10 थाखा साबा, आरो 1000 थाइसे सासे, 1000 सासे। बेखिनि मैयानि थांनाय सानाव देरहासार इस्लारिया एकाउन्ट नाम्बार फनपे होनानै बेबायदि जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय बुहुमनि बर'फोरनि खाथियाव जायफोर थाइसेयानो जा थाइनैयानो जा बेबायदि माखासे जायफोर अनसायगिरिफोरनाव हेफाजाब होनो थाखाय खावलायहरदोंमोन। बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो जायफोर बेबायदि थाइसेबाबो थाइनैबाबो सोनानै हरदों, बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो। टटेल जाहैबाय 7,644। बेखिनि राङा जोंनि बर' माहारिनि गेजेराव मैयानिफ्राय दिनैसिम हाबफैयो। बिनि थाखायनो थांनाय बोसोराव जि बिदाया अननानै गाननाय जोमनाय जाग्रा मुवा बैसागुनि मुङाव हरदोंमोन। देग्लायनि बे बैसागुआ बारा गोबाव गैला, दिनै एप्रिलनि 4 थारिख जाबाय, अब्ला बारा गोबाव गैला। बिनि थाखायनो देरहासार इस्लारिनि चेनेलाव फनपे एकाउन्ट नाम्बार होनानै जायफोर अनसायगिरिफोरनि खाथियाव जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय एसे एनै जायफोर फैनो हाया, जायफोर फैनो सोलाबा, बिथांमोना थाइसे थाइनै हरनानै हेफाजाब होयोब्ला बिथांमोननो गोदान बोसोरनि मुङै गाननाय जोमनाय जानाय मुवा बेबायदि हेफाजाब होनो हायो। साननैसोनि सिगां जों लोगो हमहैदोंमोन। बिथांमोना बायहेरायाव थानाय जोंनि आंगो लोगोफोरखौ जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय जुदि बैसागुनि मुङै हेफाजाब होयोब्ला बिथांमोनाबो दान्दिसे सम जेल सिङाव रंजानो थाखाय बिथांमोनाबो साखाफारा जानानै दं। नाथाय जोबथेसालिनि बायहेरायाव थानाय बर' समाजनि गेजेराव जोंनि बर' माहारिनि जायफोर मोजां मोजां ठिकादार, मोजां मोजां एमएलए, मोजां मोजां साख्रि मावनायफ्रा जुदि हेफाजाब होयोब्ला बिथांमोनाबो जोबथेसालियाव बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय साखाफारा जानानै दं। बिनि थाखायनो बिथांमोना आसा खालामो थांनाय बोसोरनि बायदि जि बिदाया जेरै गावनि हारसिङै जा एसे एनै अननानै गाननाय जोमनाय जानाय मुवा बेबायदि बैसागुनि मुङाव हरनायखौ बिथांमोना गोसो गोरबोजों आजावनानै लादोंमोन, थिग देग्लायबो बिथांमोना बेबायदि गोदान बोसोरनि मुङै सोरबाफोर अननानै हरोब्ला, सोरबाफोर ज' नांनानै जुदि हरोब्ला बिथांमोना गोदान बोसोरनि जा अननानै हरो बिथांमोना आजावनानै लानो थाखाय बिथांमोना साखाफारा जानानै दं। आरो जेरावखि थाया XNDBफ्रा गुबुन गुबुन देशआव गुबुन गुबुन हाग्रा बंग्रा बैसागु फोरबोखौ फालिबोदोंमोन। दिनैबो बिथांमोना जोबथेसालियाव थानानै बैसागु फोरबोखौ बर' माहारिनि गेजेराव बैसागु फोरबोआनो बर' माहारिनि थाखाय देरसिन फोरबो। बिनि थाखायनो बिथांमोनाबो साखाफारा जानानै दं। सोरबाफोर अननानै आर'नाइ गामसा बेबायदि जुदि हरोब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोजां मोजां जि दखानफोर दं, बिथांमोनाबो थाइसे थाइनै हरनो गोसो गैयाबाबो लोगो नांनानै जुदि आर'नाइ गामसा जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय हरोब्ला बयनिबो खाथियाव आङो खावलायहरो। साननैसोनि सिगां जों लोगो हमहैदोंमोन। बेबायदि समाव बिथांमोना माखासे मोजां गाज्रि गोरबो बिखायाव गावनि दुखु दाहाखौ बजबनानै बोसोर जोबथेसालियाव दंब्लाबो गोदान बोसोरनि मुङै बिथांमोना माखासे रंजा बाजा खालायनो थाखाय दान्दिसेबाबो
जोंनि बर' माहारिनि गेजेराव हेफाजाब होयोब्ला बिथांमोना सोरबा एक्टर एक्ट्रिस सोरबा बर' माहारिनि गेजेराव मोजां मोजां बैसागु मोसानानै मोजां मोनग्रा बैसागु गान खननानै मोजां मोनग्रा बिथांमोनखौबो जाहाथे बिथांमोना जुदि साखाफारा जायोबा बिथांमोना जोबथेसालियाव जेलारजों सावरायनानै जेल सिङाव सोनो थाखाय बिथांमोना माखासे बाहेरायाव थानाय जोंनि आंगो लोगोफ्रा जुदि हेफाजाब होयोब्ला बिथांमोना सावरायनानै बिथांमोना बेबायदि माखासे जेलारजों सावरायनानै बिथोराव सोनायनि थाखाय बिथांमोना मोनसे हाबाफारि लागोन होननानै बिथांमोना सावरायनाय जादोंमोन। नाथाय सावरायनायनि सिगां बिथांमोना जोंनिफ्राय मोनसे थिरांथाखौ लुगैयो। बिथांमोना जुदि सावरायनानै जुदि जोंनि बर' माहारिनि गेजेराव हेफाजाब होआब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव जायफोर एक्टर एक्ट्रिस जायफोर बैसागु मोसानानै मोजां मोनग्रा जायफोर बैसागु गान खननानै मोजां मोनग्रा बिथांमोना जुदि जोबथेसालियाव फैनानै लोगो लाफैयाबा लाजिथावना जागोन होननानै बिथांमोना जोंनिसिम फोरमायो। बिनि थाखायनो मैयानि थांनाय सानाव देरहासार इस्लारिया एकाउन्ट नाम्बार होनानै फन पे होनानै जायफोर अननानै थाइसे थाइनै हरो बिथांमोननि खाथियाव खावलायदोंमोन। नाथाय मैयानिफ्राय दिनैसिम आं एसे सिगाङाव फरायनानै होखाबाय टटेल जाहैबाय मैयानिफ्राय दिनैसिम 7,644 बे राङा फैयो। बिनि थाखायनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जि दखानफोर दं सोरबाया गिन्दिनो सोरबाया स्पर्टिंनो सोरबाया गामसानो सोरबाया आर'नाइनो जुदि बेबायदि हरोब्ला सोरबा दखानिया जुदि गांनै सोरबा दखानिया गांथाम सोरबाया गांबा बेबायदि जुदि हरोब्ला बिथांमोननो 60 जनखौ हेफाजाब होनो थाखाय एसेबां मानि हेडेक जाया। बर' माहारिनि सोरबा साख्रि मावनायानो जा सोरबा राजखान्थि हान्जायानो जा सोरबा थिखादारानो जा जोंनि बर' माहारिनि मोजां मोजां न'खरफ्रा जाहाथे बिथांमोननि मुङै गोदान बोसोरनि थाइसे थाइनै जुदि बिथांमोननो हेफाजाब होयोब्ला सोरबाफोर साख्रि मावनाय सोरबाफोर थिखादार सोरबाफोर राजखान्थि हान्जा जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोजां मोजां न'खरफ्रा जाहाथे बेबायदि बिथांमोनखौ हेफाजाब होनायाव इसोराबो नोंथांमोनखौ जाहाथे मोजाङै थांनानै थानो थाखाय इसोरा अनसायो। बेखौ आं जोबथेसालिनि जानानै बा जोबथेसालियाव थाग्राफोरनि जानानै आङो बयनिसिमबो इसोरनि खाथियाव आरज गाबो आरो बयखौबो जा एसे एनै हायो हरोब्ला बिथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि मुङै हेफाजाब होनो हायो। थांनाय बोसोरावथ' आं गले गले बुंबाय जि बिदाया गाननाय जोमनाय जानाय लोंनाय हरदोंमोन आरो देग्लायनि बे बैसागु बोथोराव सोर बिथांमोननो हरगोन बारा गोबाव गैला। दिनै जाहैबाय 4 तारिख बारा गोबावानो गैला। अब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव जों मालाबा जों खोनायो जोंनि बर' थिखादारफ्रा गुबुन माखासे प्रग्रामफ्राव 50,000 गाहाम 1 लाख गाहाम 20,000 गाहाम हरो सासेयानो आरो मोजां साख्रि मावनायफ्राबो हरो आरो राजखान्थि दैदेनगिरिफ्राबो हरो। अब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव जों बुंनांगोन आबसुनि सोमावसारनाय बिलटिनि सोमावसारनाय एनडिएफबिनि सोमावसारनायखौ लानानै दिनै सोरबाया साख्रि मावनो हानाय जाबाय सोरबाया थिखा मावनो हानाय जाबाय सोरबा दिनै मोजां न'खर जाहैबाय। राजखान्थि दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थि पावारखौ एसेबाबो दिनै गादियाव जिरायनो मोनबाय। दिनै एमएलए मिनिस्टार जानो हाबाय। सोरनि थाखाय आबसु सोमावसारनाय बिलटि सोमावसारनाय एनडिएफबि सोमावसारनाय रायजो राजाफोरनि सोमावसारनाय जोबथेसालियाव बोसोर थानाय बिथांमोननि दारैनो जुदि एमएलए मिनिस्टार जानो हायोब्ला अब्ला बिथांमोननि थाखाय मानो गोदान बोसोरनि मुङै आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बैसागु फोरबोआनो देरसिन। अब्ला बिथांमोनखौ बोसोर गोरबो बिखायाव बिथांमोना दुखु दाहाखौ बजबनानै दंब्लाबो दान्दिसे सम गोदान बोसोरनि मुङै गानै जोमै दान्दिसे रंजानो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होयोब्ला अराय सम जोंनि बर' माहारिनि गेजेराव आं आसा खालामो। बिनि थाखायनो मैया देरहासार इस्लारिनि चेनेलावबो होदोंमोन आरो गुबुन माखासे बर' इउटुबारफोरनि गेजेरावबो बिथांमोननि जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय एसेबाबो हेफाजाबखौ खावलायहरगोन होननानै एसे मेसेजखौ मोननाय जादों। आरो आंनि चेनेलावबो एकाउन्ट नाम्बार फन पेखौ होनानै जायफोर अननानै थाइसे थाइनै हरो जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय हरगोन होननानै आसा खालामो। आरो लोगोसे भुटानाव थानाय बिथांमोनखौबो हेफाजाब हैगोन होननानै आङो आसा खालामो। आरो हारसिङै गवालपारा जेलाव थानाय बोसोरनि मुङै जानाय लोंनाय गाननाय जोमनायखौ एसेबाबो खबर लानो थांगोन होननानै आं आसा खालामो। जायफोर बोसोर भुटानाव थानाय आरो गुबुन जेलाव थानाय एक्स एनडिएफबिफोरखौ जोंनि बर' समाजनि गेजेराव एसेबाबो गोदान बोसोरनि मुङै जाहाथे नायनो बाबाबो
माबा मोनसे गोसोआव दुखु मोननाय दंब्लाबो राजखान्थि हान्जाफ्रा गावजों गाव बखिलायनायखौ गावजों गाव थेरफाथिलायनायखौ दान्दिसे दोनथ'नानै जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय एसेबाबो फैनो थाखाय टाइम गैयाबाबो जाहाथे थाइसे थाइनै हरनानै बिथांमोननो जाहाथे जानाय लोंनाय गाननाय जोमनायखौ हेफाजाब होनो हायो। बिनि थाखायनो आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों आङो फनपे एकाउन्ट नाम्बार होदों। सोरबाफोर अननानै हरनो गोसो दङब्ला हरनो हागोन। बिनि थाखायनो आं जोबथारनायाव फंसे बाथ्राखौ आङो आरो बुंबावबाय जाहाथे रावबो गोसोआव गाज्रि मोना आरो आंनि बुंनायफ्राव जुदि अबेबा बिस गोनां खोथा जादोंब्ला आं निमाहा बियो। जोंनि बर' थिखादारफ्रा लोङै जायैसो ओरैनो गारो। जोंनि बर' माहारिनि मोजां मोजां न'खरफ्रा ओरैनो लोङै जायैसो गारो। जायफोर राजखान्थि दैदेनगिरिफ्रा एमएलए मिनिस्टारा ओरैनो बेराय बेराय थाखा फैसाखौ गारो। जोंनि साख्रियालफ्रा ओरैनो बेराय बेराय फैसाफोरखौ गारो। नाथाय जोंनि बिर जोहोलावफोरनो मानो थाइसे थाखा हरनो थाखाय नोंथांमोना गियो।